आच्छा लोगोफोर फिन खेबसे बरायबावबाय आंनि बे दालसालां इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ जाहाथे जोङो दिनै मोनसे जायगा थानो नागिरदों बे जाबाय लखिमपुर डिस्ट्रिक्टनि माने बिराद गिदिर दै माने सबनसिरि दैमा जों बेयाव थानो नागिरदों नोंथांमोना नुगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ जुदि गोदानब्ला साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम बिदिब्ला जोङो थांनो ओंखारबाय थौदो हाय लोगोफोर बेयो जाबाय गगामुख टाउन मोनसिगोन गगामुख टाउन नोंथांमोना नुगोन मोजां जायगाया नोंथांमोना नुगोन जोबोद मोजां नायबा नोंथांमोना माने नायबाय थाथाव जायगा बेफोर बुस्थुआ नैयाव जाबाय गेट मानो होनब्ला बेयाव माखासे कचिं खालामो दादि जोङो थांगासिनो जों मोनहैसिगोन दा लोगोफोर जों दा लखिमपुर डिस्ट्रिक्ट हाबसिगोन बेनिफ्राय धेमाजि डिस्ट्रिक्टआ लास्ट लोगोफोर बेनिफ्राय लखिमपुर डिस्ट्रिक्ट हाबबाय दा जों लखिमपुर डिस्ट्रिक्ट माने हाबबाय आरोना थांगासिनो जोङो दा लोगोफोर थांगासिनो लोगोफोर थांगासिनो जोङो दा हाबनोसै नैबे लामाजों हाबबाय आंबो बै लोगो सासे बिथाङा बेजों हाबबाय जों थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना दैमाखौ नुगोन My head We're going to the Sorensri River Sorensri River लामाया एसे माने इथा जाफ्रायदे लोगोफोर माने बै देखो लोगोफोर नुबाय जोंना नुबाय लोगोफोर गैया बैनो दायो जों थांगासिनो माने दैखौ मोनसिगोन बारा गवा बैनो दैया बैनो लोगोफोर बैनो लोगोफोर दैया बिराद गिदिर जों दा मोनफैबाय नै लोगोफोर दं ओइ नै हाय औ नोंथाङा बे जायगाखौ फैना माबायदि मोनदों बिराद मोजां मोनदों मोजां ना जायगाया आच्छा नोंथाङा बे जायगा मालाबा फैफेरबाय नामा फैफेरबाय फैनायालाय आच्छा बेरायनो फैखांबाय जों आच्छा जायगाया मोजां ना जायगाया बिराद मोजां ओमफ्राय नायहरदो ओरैखै माबायदि दै दं नाय लोगोफोर नै
दैया माने जों थांनो बैयाव थांनो दै लोगोफोर अ हाय नै जायगाया जोबोद गोजान ओ माय गॉड नाय लोगोफोर नाय जोबोद गिदिर सबनसिरि दैमा बे जादों सबनसिरि नोंथांमोना मिन्थिखादों जानो हागौ बिराद गिदिर मोजां जायगाया नुनायना लोगोफोर जोबोर मोजां जों साथाम फैदोंमोन नै लोगो सासे ओमफ्राय आरो नै लोगो सासे बिराद गिदिर जायगायालाय बिराद गुवार मोजां मोनो जायगाखौ फैनानै गोसोखौ मोजां मोनदों स्रां मोनो दिनै आदसा बिदिब्ला दिनै एसे जासिगोन ना नोंथांमोना दैखौ देखायबाय जाहाथे मोजां मोनदों माबोरै मोनदों जाहाथे आंनि चेनेलखौ जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो शेयार खालाम नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला नाय लोगोफोर जोबोद मोजां नैबेजों खारबोदोंमोन नैबेजों खारबोदों नावा बै लोगोफोर जुदि बे दैखौ जुदि बारनोब्ला नैबे नावजों बारनो हायो जाहाथे जोंथ' ओरैनो आथिंजों बारनो हाखाया नालाय